खुलुमबाय आंनि बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखौबो साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैग्रोनाय बायदियै सिगांग्रो मोनग्रोनाय बायदियै। कक्राझार पार्कआव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' नेहाथारि आरो बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि मुर्शि नरेश इस्लारिया मैया बिदाय होनायजों लोगोसे मान बाउदों। बे हाबाफारियाव बाहागो लानाय खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा इस्लारिया फोरमायदि जुदि गावखौ राजखान्थियारि हान्जायाव हाबजानो लुगैदोंब्ला बिथाङा इउपिपिएल हान्जायाव हाबनानैनो खामानि मावगोन आरो जौगानायनि खामानि मावलांनो नाजागोन होननानै बुङो बिथां नरेश इस्लारि। बिथाङा मानास हायुङारि गौथुम पार्कखौ मैया बेखेवनानै होयो। राकेश ब्रह्मआ मानास हाग्रामायाव खामानि मावग्रा सरकारि नङिखौ सरकारि खालामनानै होगोन होननानैबो बुङो बिथां राकेश ब्रह्मआ बुङो जे बे मानास हाग्रामा पार्कखौ बयबो रायजो राजाफ्रानो नायनो हागोन आरो बेखौ बयबो नायनो थाखाय खाबु मोनगोन आरो बेखौ मैयानिफ्रायनो बेखौ बेखेवनानै होबाय होननानै फोसावनानै होयो। बिजेपि इउपिपिएल जथाय सरकार जानानै मोनसे बिधान सभानि इलेक्सनाव जयै खौसेयै खामानि मावगोन ना मावा बेखौ प्रमद बर'आ बिनि सायाव जेबो रायलायनाय जायाखै होननानै बुंदों प्रमद बर'आ। आरो दा बिटिआर जानानैबाबो गोबां हाथियार मोनगासिनो दं। बेखौ प्रमद बर' सारा बिटिसिनि चिफ बिथाङा बिसोरखौ मोनोबा हमनानै जेलाव हरनो थाखाय खावलायदों आरो बेवहाय रावबो उग्रपन्थी गैयै गोजोन संसार कारापसन गैयै रायजो राजाफोरजों जयै खौसे संसार जालांनो थाखाय खामानि मावनो गोजोन सान्थिनि थाखाय जौगानायनि खामानि मावलांनो हायो नायनो थाखाय बिथाङा नाजागासिनो दङ। एजिपि आरो रायजो दल ज' जानानै बिधान सभा इलेक्सनाव खौसेयै इलेक्सन गेलेगोन होननानै मैया खौरांनि मेलाव बुंनानै होदों आरो बिथांमोना जयै खौसेयैनो बिधान सभा इलेक्सनखौ गेलेगोन होननानै बुंदों। गंसे फरायसालियाव बमा बेफ्रुनायजों हाइलाकान्दि खासिथल बियाबनि कसुगाव ओनसोलनि मुलि बाला गुदि फरायसालियाव बमा बेरनानै न'-बाङा थेर-बेथेर जादों। बेवहाय लेट्रिन आरो दै टेंकिया बेफ्रुनानै गेब्रुयो आरो स्कुला थोरलां-बोरलां जायो। एलअ'सिअ फिन फायारिं सासे जवाननि मुंख्लं जवान काश्मीरनि जिल्लानि सिङाव थानाय एलअ'सिअ पाकिस्ताननि फायारिंआव सासे भारतारि जवाननि मुंख्लं जानाय सिपाहिआ लक्ष्मणआ जयपुर थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों। नरेन्द्र मदिआ फैगौ 7 फेब्रुआरि खालि आसामाव दावबायफैगोन आरो आसामाव दावबायफैबा गंनै मडेल कलेज गायसनगोन आरो बेवहाय चराइदेउ जिल्लायाव मोनसे मडेल कलेज गायसनगोन आरो बिश्वनाथ जिल्लायावबो मोनसे मडेल कलेज गायसनगोन। गासै 2 मडेल कलेज गायसनगोन। भारतनि बिफा नरेन्द्र मदिआ सा-सानजा भारताव थानाय आसामनि थागिबिफोरखौ जौगाहोनायाव गोबां खामानि मावलांनो नाजागासिनो दङ।